अदालगुरि जिल्ला UN एकाडेमी एग्जाम बर्डआ अदालगुरि बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालियाव दिनै मोनसे बराय मेल खुंफुंदों। सोलिफु बोसोर 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव अदालगुरि जिल्ला UN एकाडेमी एग्जाम बर्डनि सिङाव थानाय गंफ्रोमबो UN एकाडेमीनिफ्राय मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय टप 5 फरायसाफोरखौ बरायनाय आरो थुलुंगाखां होनाय हाबाफारि लायो। मख'नो गोनांदि अदालगुरि जिल्ला UN एकाडेमी एग्जाम बर्डनि बानजायनायजों बड'फा एडुकेशनेल ससाइटिनि मददाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारिनि लोब्बायै केशव बर'नि सुजुनाय थाखो ख'निफ्राय थाखो 5 सिमनि UN एकाडेमी फरायसालिनि बर' फरायसाफोरनि थाखाय बड' एडुकेशनेल ससाइटिनि दिहुननाय गियान बिदां आरो आंनि बिजाब ख' बिजाबखौ बेखेवनाय जायो। दिनै बराय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै लैंग्विस्टिक रिसर्च पार्सन गुवाहाटी इउनिभार्सिटीनि डॉक्टर प्रफुल्ल बसुमतारिया बाहागो लानानै फरायसाफोरखौ सुबुरुन होयो। हामबायफोरा नोंथांखौ बरायबाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारबाय सेथि थाखोआव बे बिथिङाव बरायजानो मोननानै माबायदि मोनदों? मोजां नांदो। दा स्कुलनिफोरखौबो बाहाय गोजोन होनाय बायदि नांदो आरो ओमफ्राय आंनि न'खरनिफ्रायबो जे हेल्प होदोंमोन खस्थ' खालामदोंमोन बेफोरनि थाखाय इसनि पार्सेन्ट मोनना उथ्रिनायखाय मोजां नांदो। ओमफ्राय दा स्कुला माबायमोन? UN एकाडेमी महरैपारा। बेसेबां पार्सेन्ट मोनदों? आं 88.67% मोनदों। माबायदि फरायदोंमोन आरो फरायनायाव नोंखौ फरायनायाव आंनि सार आइ आफा गासैबो हेल्प होदोंमोन, रायजोनिफोराबो हेल्प होदोंमोन। ओमफ्राय आं दा टाइम टेबोल बानायदोंमोन, टाइम समाव मुरैमोन, टाइम समाव जायोमोन लोङोमोन। ओमफ्राय दा आङो 14निफ्राय 15 आवार्स फरायदोंमोन आरो। इयुनाव मा जानायनि थांखि? इयुनावथ' आं इमान गिदिर थांखिखौ लाथ'वाखै। दा आङो जायखिजाया सुबुं सम्पद जानो हायो बेनो आंनि थाखाय गोजोननाय। आरो इयुनाव जाय मेट्रिक आनजाद होगोन नेक्स्ट बोसोराव बिथांमोननि थाखाय बिथांमोननि थाखाय मेसेज होगोन दे बिथांमोनाबो जाहाथे मोजां मार्क लानानै मोजां उथ्रिनो हायो बर' हारिखौ जौगाहोनो बेनो मेसेज। UN एकाडेमी एग्जाम बर्डआ दिनै नोंसोरखौ बरायदों, माबायदि फिलिं? एसे मोजांखौनो नांदों, माने गाव नाजानायनि गेजेरजों मोननो हादों फिथाइखौ। एसे गोदैखौनो नांदों आरो मोजां नांदों। गासै 85.5 मोनब्रै आयदायाव लेटार लानानै। स्कुला आंनिया UN एकाडेमी दंला। माबायदि फरायदोंमोन नोङो? फरायनो माने आं रुटिनबो लादोंमोन आरो टाइम रुटिनबो लादोंमोन। बिदिनो टाइम रुटिन बायदिनो थांदोंबो फरायदोंबो मोजाङैनो। ओमफ्राय बिथिं आरो न'खरनि मानसि सुबुंफोरनिफ्रायबो एसे हेल्प मोनदों फरायनायाव। स्पेसियेलि सोरखौ साबायखर बावगोन? स्पेसियेलि सारमोनखौ आरो बेजों लोगोसे न'खरनि सुबुंफोरखौ आफा। जोंहा आफाया बिजनेसमोन आरो ओमफ्राय आरो बिथिं मादारा हाउसवाइफ। UN एकाडेमी जितु अदालगुरि डिस्ट्रिक्टनि बर्ड बियो 2005आव दानाय जादोंमोन आरो जोङो 2005निफ्रायनो बेखौ मावबोबाय थादों। बेनि उनाव जोंहा मोनसे समाव ओरैबायदिमोन UN एकाडेमीयाव गावनि बिजाब गैयामोन आरो जोङो 2012आव जोङो बेबायदि बिजाबनि क्राइसिसखौ जों गोबारैनो हमदांनो हादोंमोन। मानोना प्राइभेट फरायसालियाव जोङो गोबां गभर्नमेन्टनि बिजाब बाहायदोंमोन। बे समाव माने जोंहा गार्जेनफोरनि गोबां अजद दंमोन। मानोना प्राइभेट फरायसालियाव जुदि गभर्नमेन्टनि बिजाबखौ बाहायोब्ला बिथांमोना खोब असुबिदा मोनो। दा बे बाथ्राखौ साननानैनो जोङो 2013निफ्राय जोङो UN एकाडेमीयाव जि गावनि नाजानायजों माखासे बिजाबजों साफायनो लादोंमोन जोङो मोजां स्टेन्डार्डजों। आरो बेजोंनो आङो आसा खालामो जोंनि गथ'फ्रा गोबां दावगानो हादों। मानोना जोङो बेखौ माखासे CC पेटार्न लोगोसे NCERT CBSE पेटार्नावबो जों माखासे बिजाबखौ जों बानायनो लादों आरो बे हिसाबै माखासे स्टेन्डार्डजों जोङो बिजाबखौ बानायनानै गथ'फोरखौ जुदि जोङो मोजां सोलोंथाइ होनो हायो अब्ला बिथांमोना जिउआव मोजां मानसि जानो हागोन बे बाथ्राखौ जों सानदों। आरो जोङो मोनसे बाथ्राखौ नायदों मेटेरियल्सआ जुदि मोजां जायोब्ला सोलोंथाइयाबो मोजां जायो आरो फोरोंगिरिफ्राबो मोजां मेटेरियल मोनब्लासो
बिथांमोना फोरोंनायखौ मोजां मोनो बेनिखायनो बे बेबस्थाखौ लानाय जादों आरो दिनै जिहेतु जोंहा बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव जोङो साबा स्टुडेन्टखौ बरायदों लोगोसे जोंहा जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्ट आन्डार एग्जाम बर्डनि आन्डाराव 8 जन फरायसाया डिस्टिंसन मोनदों बे साबानि गेजेरावबो जों साथामखौबो बिथांमोनखौबो बारायदों बिथां 7 फरायसाखौ बरायदों आरो आङो आसा खालामो जिहेतु बे फार्स्ट माने बरायनाय आरो बेयाव जोङो बड' इडुकेसनेल मोनसे ससाइटि दङ बे ससाइटिजों बिथांमोनखौ जों स्पन्सर्ड खालामदों जिहेतु उदालगुरि इउएन एकाडेमि आनजाद बर्डआ एसेबां माने फाइनान्सियेल मोजां नङा बेनिखायनो जोङो ससाइटिनिफ्रायनो जोङो जेसेबां खरसा बे खरसाफोरखौ जोङो बिथांमोनखौ मदद खालामदों आरो जोङो बेयाव मदद खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला